दिनै माजबाद दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव फैनानै बे ओनसोलनि बर' मानसिफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ लोगो मोननायनि खाबु मोनदों आरो बे खाबुआवनो खाथि खाला थानाय गामिफोरखौ नायनो खाबु मोनदों। गामिया हादान ओनसोल, बे ओनसोलाव हानि जेंना दङ मानोना बे ओनसोलनि हाया पाट्टा जायाखै आरो बे ओनसोलाव सोलोंथाइया जौगानो हायाखै। रांखान्थिया आबादनि सायाव बांसिनै माइ आबादनि सायाव सोनारो। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननांगौब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफोरा सोलोंथाइ बिथिङाव दावगानांगोन, रांखान्थि बिथिङाव दावगानांगोन, समाज बेबस्थाखौ थिग खालामनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि खालामबाय थादों जोंनि फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर' मानसिफोरनि हाया जाहाथे पाट्टा जायो। थ' बेखौ जों दाबि खालामबाय थादों। बेनिखायनो दिनैबो बुंगोन जे आसाम सरकारा थाबैनो जाहाथे बे ओनसोलनि हाखौ पाट्टा खालामनानै होयो, बे जेंनाखौ नुफैदों। आरो जों खावलायगोन जोंनि इयुन जोलै लाइमोनफ्रा बे ओनसोलनि लाइमोनफ्रा लेखा फरायाव गोसो होनांगोन, फरायनायाव गोसो होनांगोन, आइजोफ्रा सांग्रां जानांगोन। होनबासो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सांग्रां जायोब्लासो जोंनि इयुन जोलैफ्रा लेखा फरायाव जौगायोब्लासो बर' हारिया जौगानो खाबु मोनगोन। बेनिखायनो माजबाद ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा, फरायसा, लाइमोन आरो जोंनि आइजो गासैखौबो सांग्रां जानानै बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनायाव मदद खालामनो खावलायनाय जाबाय। दासिमहालागै थिग जायाखै जे भारत सरकारा, आसाम सरकारा जोंनि सोमावसारग्रा हान्जानो मा रोखोमनि पलिटिकेल एरेन्जमेन्ट खालामनानै होनो नागिरदों बियो दासिमबो रोखा जायाखै। खिन्थु जोंनिफ्राय जों बेखौनो बुंगोन बर' हारिखौ गोबाव समनि थाखाय राजनितिक भाबै, सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, हा हु बिथिङाव, गासैबो बिथिङाव रैखाथि होनो हाथाव, जौगानो हाथाव रोखोमनि भारत सरकारा जुदि बर' हारिनो बा सोमावसारग्रा आफादनो पलिटिकेल एरेन्जमेन्ट खालामनानै होयोब्ला बेखौ गनायगोन, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। खिन्थु दासिमहालागै भारत सरकारा, आसाम सरकारा माबायदि एरेन्ज खालामनानै होगोन बियो रोखा नङा। थ' बेनिखायनो दासिमाव जोङो बेनिखायनो एकर्ड खालामनानै होसिगोन बे बाथ्राखौ बुंनाय जायाखै। दिनै बर'फोरनिफ्राय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय UTC जासिगोन, NDB प्रग्रेसिभजों सोमावसारग्रा आफादजों सावरायनानै UTC खालामनानै होसिगोन बायदिसिना बाथ्रा बुंबाय थादों। नाथाय जोंनिफ्राय दिनैसिम स्पस्ट भारत सरकारा UTC होनायनि जेबो बाथ्रा बुङाखै, आसाम सरकाराबो UTC होनायनि जेबो बाथ्रा बुङाखै। खिन्थु बिथांमोना बर'नि समस्याखौ समाधान खालामनाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु मा रोखोमनि समस्या समाधान खालामगोन बेखौ दिनैसिम जों रोखा जानो हाथ'वाखै। रायजो राजाखौ जों खावलायनो लुबैयो, रायजो राजा बिथांमोना जाहाथे गोसो हमथानाय थायो। जोंनि जेंनाया जेब्लासिम सुस्रांजाया, जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजाया, अब्लासिम जों सोमावसारग्रा आफादा सोमावसारलांबाय थागोन। आरो बे जोंनि सोमावसारनायाव साफ्रोमबो रायजो राजा सानसुमै आफादफोरखौ जों मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामो आरो जों बिथांमोनखौ मदद होलांनो थाखाय जों खावलायो।